हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव आरो फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खनसेबो बरायहरनाय थाबाय आरोना स' दिनैहाय जोङो बाजाराव थांनो नागिरदों आरोना जोंहा बिखुनजो आइजों माने आइजों आरोना मानो थांनो होनोब्ला सना दाहोहैनो नागिरदों आरोना बिजानैनि माने आंनि बोरायनि बिब'नि फिसाजो आरोना ओंखाम दौनाय दं नालाय 14 थारिखआव जेब्ला सरासति दिन एब्लानो आरोना दा ओंखाम दौहैनाय बलेथे सना हैनांगौ आरो बिमाया बिनिखायनो सना दाहोहैनो नागिरदों जों बाजाराव आइजोंजों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थादो होमबालाय ना मा होनो सल' जोङो आइजों आंजोंहाय बाजाराव थांनो ओंखारबाय दैसाया बाजाबायसो नै ओमफ्राय टट'खौनो मोनाखै आरोना थाबायगासिनो बेखौनो टट'खौबो नांगौबा मोनखाया नालाय ओमफ्राय नै टट' फैबाय आरोना बाजाराव सफैबाय जों सनाबानियानावहाय ओमफ्राय दाहोनानै लांनाय जायोना दाहोखानायखौ लांनाय जायो होमबा एगानाल' लागोन आरोना सनाखौ उन्दैसो नालाय दासो फार्स्ट गोरलै गोरलै आरोना मोननै बैयाव आंनि बेग दं लाफा बा एगाना आदारा सना दखानाबो 5,000 700 800 900 जायो आरोना एगानानि एसे बारा दं नालाय बानाय होबाय आरोना 4,500नो एगानायावनो मासे दामथाय मोटाव আছে তোর मोटा मिलदानखानाय मोजां जागोन बेनो खोमा लानसै आरो रिसिबा हानफिनदो नोंना दहायना দে ওই থাই দে 150 মতন কম হবে না সময় বানায় হ্যাঁ হ্যাঁ ওই জন্য তো দিয়ে দিলাম আমি আপনার পেপার বলিয়া আচ্ছা এটা দেখো কিন্তু রে ঠিক আছে 700 সিলেনি বলছ না লাসো বিলে 4,700 लाबाय आरोना गांलाब हरदोलाय नोङो आदा गांसे बारा हर नोङो 200 दंखायो 200 गांसे हरदो 700 नालाय 500आ 9था ओमफ्राय 200 गांसे ना তোমার 2500 টাকা আলু 4,500 kami gorbai bayar dengan 20 takani sama dubiawai se buisa sana kami gorbai dengan rozoina rozua bisang dia kebelai kami आरायस'आवहायनो 50 ओमफ्राय बेसेबां हरखो बैयाव जोंहानि खामब्लाया साबे दङ नै मेंख'आबो जोंहा खामब्ला जादों ओइ मेंख' हांगबायबो नामा उदै सेमनायनि नामा बा हरैहाय फिसानाव खाथियाव सासे दंफां खोदों सासे नै माबा खालामदों दै सोदों आरोना ओमफ्राय सासे बाला सालिगासिनो सानि बिफा फैबाय आरोना गेरावहाय नै दैसाया बिफा बायदि नाहरदों नै माबायदि नाहरो मामि थाला होबोखादों
माबायदि गाबजि हरो फिफां ओइ बाबा दोनदोंमोन र' बाबा बाबायाबो फिफां फैनायखाय मोसालायबाय आरो बियो नि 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 ओइ बाबानोहाय सेंग्रो हनै गोलैलांसै इसु खुसिथार बाबायाबो इसु आदौ आदौ लाजाखाया फावफ्रा जेबो लाबाखिसै दे जेबो गैया बेखौ हैदो मामिनो ना बेखौ हैदो दिनै मामिनो न' होनदो बाबा बाबा जोंना दालाङा न' होनदो बाबा बाय लाबोआखै बाबाया खाजा लाबोआखै थेंक इउ बाबा होनसै दे खनसे बाबाया बोरो खाजा बिदों नायसाय थाइबा 10 थाखानि खाजाखौ लाबोनो हाया गावहा सिग्रेट सोबबोनानै फिसाखौ अन्थाव बाथाव बावदों होनदो फिसाखौनो बावो ना नोङो सेंग्रासो जानो खोमा गाबोन जागोन दे दहायसो जाखादों मेला